हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोदान आपडेट लाना फैदों फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि आरो बिथांमोननि फान्ड्सआ रिलिज जासिगोन थाबैनो मोनथारसिगोन वेलफेयार स्किमाव जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बेनो जाबाय TTWD लोगोफोर फाइनान्सियेल एसिस्टेन्स आरो लोगोसे आं नोंथांमोननो होगासिनो दं आपडेटखौ बेनो जाहैबाय ग्रेजुवेट आनएमप्लयड फाइनान्सियेल एसिस्टेन्स WPTनि जायफोर एप्लाइ खालामदोंमोन लोगोसे अरुण'दय स्किमनि दा जों गिबियाव नायग्रोनोसै आङो सिगाङाव भिडिअ खालामखाबाय दायो आं रिलिज खालामसिगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायग्रोदो दसे समनि उनाव आङो माने रिलिज खालामगोन आरोना पाब्लिक खालामगोन दायो आङो प्राइभेटाव दोनथ'दों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो आरो नोंथांमोननि थाखायबो मोजां खबर जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट एप्लाइ खालामदोंमोन फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि थाखाय दा जों नै लोगोफोर नायग्रोनोसै बेहाय बे जाबाय T ट्राइब्सनि आरो नोंथांमोना जायफोर भिउवार्स दङ बेहाय मोजां खबर सफैदों आरो बे नोंथांमोननि रिलिज जासिगोन फान्डआ नोंथांमोना मोनथारसिगोन दा बे स्किमा जाहैबाय लोगोफोर 2020-21नि दा नटिसखौ नोंथांमोना बेहाय नायोब्ला नै बेहाय दङ The first one, this is for information of all individuals and groups beneficiaries concerned that for the year 2020-21, the details of release of funds for the scheme, namely grants, for grants to women select groups, financial assistance for ANM, GNM, technical course, आरो मोनसे दङ Sohid Dayal Das Ponika Swanyojan आसनि बिथांमोना बेफोराव जायफोर एप्लाइ खालामदोंमोन मोनग्रोसिगोन आं बेहाय दायो नटिसखौ भिउ खालामनोसै नोंथांमोना नायदो दा बेवहाय नायदों लोगोफोर जाय नोंथांमोना T ट्राइब्सनि भिउवार्स दङ नोंथांमोननि थाखाय मोजां खबर सफैदों नटिस सफैबाय नै दा बेहाय दङ ग्रेन्स टु वुमेन सेल्फ हेल्प ग्रुप्स 1000 सेलेक्ट जाना दङ आरो फैसा फैदों बेहाय दङ 2 crore 50 lakhs फैदों ओमफ्राय नोंथांमोना मोनसिगोन बारा गोबाव गैथारलिया बेखौहाय हरथारसिगोन बा बिथांमोना रिलिज खालामथारसिगोन पिआव नायोब्ला नोंथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनसिगोन ANM GNM टेक्निकेल कर्स खालामनायफोरा बेवहाय दङ 1242 माने बेसेबांखिनि सेलेक्ट जादों आरो नोंथांमोना मोनगोन होनना बुंदों नै फैसा सफैखाबाय बेहाय दङ 1 crore 74,000 दं आरो ओमफ्राय नोंथांमोना नै बेबायदि टाइपनि फैसा मोनगोन 2000 3000 4000 7500 आरो 10,000 सिम मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दंबावो सहिद दयाल दासनिया बेनो जाहैबाय लोगोफोरनो बिराद बुरजा सेलेक्ट जादों नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों बेहाय दं लोगोफोरनो 15,185 जन दङ आरोना बिथांमोननि थाखाय फैसा सफैखाबाय बेनो जाबाय 38 crore 16,96,000 नै लोगोफोर बिराद बुरजा बेबायदिनो फैबाय आरो बिथांमोना मोनग्रोसिगोन आरो बेनिफिसियारिसफ्रा मोनगोन नै होनना बुंदों 12,500 मोनसिगोन बिथांमोना दा लोगोफोर बेनोसै आपडेटआ ओमफ्राय नोंथांमोना नायोब्ला दसे समनि उनावनो मोनसिगोन आपडेटखौ बेनो जाबाय वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्सनि एबा ST4नि माब्ला मोनगोन फैसाया लोगोफोर जुलाइ मान्थआव मोननायनि खोथा होदों आं नोंथांमोननो दसे समनि उनाव होगासिनो दं नोंथांमोना बेखौ नायग्रोदो ओमफ्राय आङो रिलिज खालामसिगोन भिडिअखौ मोनसेखौ थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ जोबोर मोजां खबर नोंथांमोना मोनथारसिगोन जायफोर T ट्राइब्सनि दङ नोंथांमोननि फैसाया सफैखाजोब्बाय